हेलो लोगोफोर दिनैनि बे गुबुन मोनसे शर्ट आपडेट भिडिअआवहाय नोंथांमोन गासैखौबो बरायहरनाय थालायबाय दे लोगोफोर। नोंथांमोननिसिम आसा खालामो भिडिअखौहाय जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांगोन होननानै। एक्चुअली नोंथांमोनाथ' भिडिअनि ससे इन्ट्र बा ससे क्लिप्सखौनो नायनानै एसेब्लाबो हमनो हाखादोंआनो जानांगौ दे लोगोफोर। आं दिनैहाय नोंथांमोननिसिम मा भिडिअनि सायावहाय आपडेटखौ लानानै फैदों। लोगोफोर नोंथांमोना बे मिउजिक भिडिअनि टाइटेला मा आरो बे मिउजिक भिडिअखौहाय जों बबे प्रडाक्शननि गेजेरजों नुनो मोनगोन आरो जों बे मिउजिक भिडिअआवहाय गाहाय सोरनि फाव खालामनायखौ नुनो मोनगोन। बेखौ मिथिनो थाखाय नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिमहाय नायलांबाय थाबानो जाबाय दे लोगोफोर। एक्चुअली लोगोफोर जोंहा बे फैनो गोनां मोनसे मिउजिक भिडिअनि टाइटेलानो जाहैबाय बेम पार्टी दे लोगोफोर। आरो लोगोफोर जों बे मिउजिक भिडिअखौ एमएन फिल्म प्रडाक्शन बेनारनि गेजेरजोंहाय बा इउट्युब चेनेलनि गेजेरजोंहाय नुनो मोनगोन दे लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर जोंहा बे बेम पार्टी मुंनि मोनसे मिउजिक भिडिअआवहायनो गाहायै फाव खालामनायखौ नुनो मोनदों रिंखां ब्रह्म बिथांजोंनो लोगोसे मिनिबाला नार्जारी बिथांखौ दे लोगोफोर। लोगोफोर फैनो गोनां मोनसे मिउजिक भिडिअखौहाय जों माखासे साननि गेजेरावहायनो नुनो मोनसिगोन दे लोगोफोर। नोंथांमोना बे भिडिअखौ नायनो थाखाय नेनानै थाबानो जाबाय दे लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर जोंहा बे मिउजिक भिडिअनि डिरेक्शन आरो केरिय'ग्राफखौ खालामदोंमोन बिथां रिंखां ब्रह्मयानो दे लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर जोंहा बे बेम पार्टी मुंनि मोनसे मिउजिक भिडिअखौहाय रोजाबदोंमोन। जायबाफोर बे मिउजिक भिडिअआवहाय सानै फाव खालामदों बिथां मिनिबाला नार्जारीजों लोगोसे रिंखां ब्रह्म बिथाङा दे लोगोफोर। लोगोफोर नोंथांमोना बे फैनो गोनां मोनसे मिउजिक भिडिअखौ नायनो थाखाय नेनानै थाबानो जाबाय दे लोगोफोर। आरो लोगोफोर जेब्ला बे मिउजिक भिडिअआ रिलिज जायो अब्ला आं नोंथांमोननिसिम गुबुन मोनसे भिडिअआवहाय जों आपडेट खालामना होबावगोन दे लोगोफोर। लोगोफोर बिदिब्ला दिनैनि शर्ट आपडेट भिडिअआ बेखिनियानोमोन दे लोगोफोर। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदों। भिडिअखौ जुदि नायनानै मोजां मोनदोंब्ला अननानै खनसे लाइक खालामनानै होबानो जाबाय दे लोगोफोर। बरायगोन आङो नोंखौनो बेम पार्टीजों गोमसार जोबलायनाय।